हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय आंनि अरुणाचल दावबायनायनि नैथि भिडिअआव दायो जोङो धाबायाव ओंखाम जाखांनानै आरो बिनिनो लकेल जायखौ जों नेबाय थादों होनदोंमोन बिनि मुङा जाहैबाय जयन्त नार्जारी दा बे आदाखौ जोङो गारियाव दैखांना लाबाय ओमफ्राय बेनो जोंखौ गासैखौबो दिन्थिगोन आरो नै दायो जों गिदिंफिननानै धला सदियानि भुपेन हाजरिका सेतुखौ क्रस खालामफिनबाय ओमफ्राय नै दायो जोङो राइट साइड लानानै बेजों जों दायो सनपुरा जानानै थांगोन डाइरेक्ट नामसाइ अरुणाचल आरो खिन्थु दायो जों नैबे आसामाव दंफैयो आरोना बे माने एकदम बर्डार लामा आरो बे एकदम बेजों थांबाय थायोब्लानो जोङो अरुणाचलाव हाबहैगोन जोङो अरुणाचल थांनानै नामसायाव थांगोन आरो नामसायाव गल्डेन पक'रा होननाय मोनसे बुद्धिस्ट टेम्पल दङ जाय टेम्पला माने जोबोद समायना होननानै मिथिनो मोन्दों आरो बे टेम्पलावनो दिन जले राति जले जाय आसामनि हार्टथ्रब जुबिन गार्गनि मेथाइखौ बेवहायनो प्रायभाग शुटिं खालामनाय जादों होननानै जोंनो खोन्थादों बे आदायानो ओमफ्राय जों थांनानै नायनोसै बिनि उनाव बे आदायानो जोंनो गोबां जायगा दिन्थिबावगोन बबाव बेरायनाय जायो नोंथांमोना गासैबो नुलांगोन भिडिअजों जरित थाबानो जाबाय नोंथांमोना बबाव थाङा गासैखौबो नुनो मोनगोन आरो लोगोफोर दायो जोङो हाबगासिनो दङ 12 माइल रिजार्भआव बे रिजार्भआव माने गोबां माने गिख्रंथाव माने जुनारफोर ओंखारोनो आरोना दा बारा ओंखारला होनदों आरो माने मैदेर मोसा मुफुर माने गासैबो गिथावना माने जुनारफ्रा ओंखारो जाहैदों आरो बे हाग्रायाव दायो जों बेखौ क्रस खालामलांगासिनो दङ नैबे जाहैबाय सनपुरा चक माने एसे टाउन बायदिनो फिसानो मोजां आरोना टाउना ओमफ्राय लोगोफोर नैबे नुनाया जाहैबाय बे दालाङानो बे ब्रिजआनो जाहैबाय आसाम अरुणाचलनि पुरा बर्डार बे दैयानो बर्डारनो आरोना ओमफ्राय नैबे आगोलाव एसे आगोलाव नोंथांमोना नुगोन बेवहाय चेक पस्ट मोनसे दङ बेनिफ्राय जाहैबाय अरुणाचल पुरा माने नैबे बर्डार जाहैबाय आरो बे दालाङानो बर्डार आरो दायो जोङो अरुणाचलाव हाबबायानो होनजाबाय माने नैबे गेटआ एसे सिङाव दं आरो नैबे नुनाय दुब्लिया जाहैबाय माने अरुणाचलनिनो आरो खिन्थु माने बेवहाय आबाद मावनानै जाग्राफ्रा गासैबो माने आसामनि होननानै बुंदों आरोना बे आदाया माने आसामनिफ्रायनो फैनानै माने बेवहाय फामु जाफैयो आरो ओमफ्राय बिसोरनो मेन न'फ्रा जायो आसामाव खिन्थु माने बेवहाय आबाद मावनो थाखाय फैनाय जायो आरो जिहेतु माने अरुणाचलनि प्रायभाग मानसियानो माने गावसोरथ' मावा नालाय मावो खिन्थु माने एसे खमनो आरो बेखायनो आसामनि मानसिफोरनो मावनो होयो आरो दायो बेवहाय आसामनि मानसिफ्रा बेबायदिनो आबाद मावफैयो आरो सिङाव फैनानै लोगोफोर दायो जोङो सहैबाय दिगारु ओमफ्राय ओरै सिदा थाङोबा सहैबाय तेजु दायो जों राइट साइडआव थांगोन नामसाइ बेनिफ्राय नामसाइया 38ल'सै ओमफ्राय बेजोंनो नोङो तिनिसुकिया धला रुपाइ बिदि ओंखारलांनो हाबाय आरो बे जों नैबे जों थांबाय थायोबा आरोना बेजों ओरै धला तिनिसुकिया ओंखारलांनो हायो नामसाइया दा बेनिफ्राय अनलि 38ल' दंसै आरो ओमफ्राय लोगोफोर नैबे लामा जिं नुनाया जाहैबाय खैरो बिफां कुहेर ना मा होनो हारसायाव ओमफ्राय माने बियो ओरैबायदि मुल्यबान माने बिनि थाखायनो गोबां माने दावराव दावसि जायो आरोना बे दंफां खावना लांग्राफोरजों बै फरेस्टारफोरजों बिराद गावलायना बिदिनो मानसिबो थैलायबायनो मा रं ना माबा कालार बानाय जायो ना मा बिदि होननानै बुंदों आरो बे आदाया आंबो बारा मोजां मिथिया खैरो बिफां जाहैबाय बियो ओरैबायदि मुल्यबान जादों आरो बे बुस्थुआ लोगोफोर दायो जोङो फिन खेबसे आरोबाव बुरलुंबुथुरखौ बारनो थांगासिनो दङ बियो जाहैबाय आलुबारिनि लहित ब्रिज माने अरुणाचलावथ' बुरलुंबुथुरखौ लहित होननासो मिथियो नालाय जोंनि आसामावसो बुरलुंबुथुर ओमफ्राय बे अरुणाचलाव थानायखाय माने बे लहित ब्रिज जाहैबाय आरो माने ओमफ्राय दैमाया दा बेयाव एसे फिसालाय ओमफ्राय जेसेबांनो ओरैजाय अरुणाचलथिंबो माने दावखोबाय थागोन बेसेबांनो माने बे दैया फिसा जालांबाय थायोनो दायो जोङो बेखौ फिन खेबसे बारबावबाय आरो नोंथांमोना दालांखौ एसे नायना लादो बारा गोलाव नङा दालाङा एसे गुसुंसिनलाय आरो बियो ओंखाम जाखांनानै जोङो डाइरेक्ट माने दायो नामसायाव सफैबाय ओमफ्राय नामसाइनि नैबेयाव जोङो दंफैयो जे गल्डेन पक'रा होननाय बे टेम्पलाव फैदों बे बुद्धिस्ट टेम्पल आरो दा बेयावनो दायो जोङो फैदों ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै जोंखौ बै जायखौ जों नेबाय थादोंमोन बै माबायाव धाबायाव बिथाङा सफैनायनि उनाव जों फैबाय आरो ओमफ्राय दायो नै गारिखौ पार्किं खालामबाय ओमफ्राय नैबे दङ मेन गेटआ दा बे गल्डेन पक'राखौ नोंथांमोननो फारि दिन्थिलांसै नोंथांमोन नायलांबाय थादो लोगोफोर दायो जोङो फाइनालि सिङाव हाबबोनानै नोंथांमोना नैबे आंनो नुनाया बेनो जाहैबाय गल्डेन पक'रा टेम्पल माने एकदम पुरा सना खालारनि आरो गल्डेन बेखायनो माने गल्डेन पक'रा दोनदों खोमा मुंखौ आं मिथिया मोजाङै जायखिया बेनो जाहैबाय गल्डेन पक'रा टेम्पल ओमफ्राय आरो बिथिंजाय दंबावो मेरला गोबां मानसिफोर फैदों आरो नायनो थाखाय
नोंथांमोननो दायो आङो नैबे आंनि उनाव नुनाय गल्डेन पक'रा टेम्पोलखौ नोंथांमोन दिन्थिबाय आङो दायो ओमफ्राय आरो गुबुन नायनो दंबावो बेखौ नायनोसैलाय लोगोफोर दायो बेवहाय नायखांबाय माने बोथोरा बिराद गरम ना गोरोमजोब्बाय नै मास लाना दं आखाइ साखाइ मोखां खर' खानायसिम गोरोमलागासिनो दङ जोबोद मोजां नांबाय नायनानै ओमफ्राय दायो जों बेनिफ्राय ओंखारलांनोसै ओमफ्राय दायो रयिं होननाय जायगायाव थांगोन जोङो मा दं बेखौथ' मिथिला जायखिजाया बै बेनि लकेल होननानै बुंदोंमोन आं दहाय जों नेबाय थानाया बे आदाया लांगोन आरो जोंखौ आंनि सायाव टाउन ना मा होनो मिथिदों आरो आङो दा बेयाव थांसै बेखौ नायनोसै आरो दायो बेयाव नायबाय मोजां नांबाय जोबोरैनो मालाबाफोर नोंथांमोना फैयोबा बेवहाय फैनो हागोन आरो खिन्थु दा गरमखाय माने उसुबिदा नांदों आरो एसे बेरायनो मानो गरम जाहैबाय नालाय माने मोनसे गला दं आरोना बेनिफ्राय माबा मोनसे लांफानोसै जिहेतु फैदों जेला ओमफ्राय थान्दा मोनसे लोंनोसै गरमखाय टपिटा lo leling gitu. Kita berisi. Hah? Anda lengkangnan dayo nih. Sini sabi मोनसे लाबाय आरो बेखौनो थांबाय थानोसै वेलकाम टू टिजु लोगोफोर जोङो नामसाइनिफ्राय सिदा टिजुआव सफैबाय ओमफ्राय लामायाव नोंथांमोननो जेबो दिन्थिबोनाय जायाखिसै आरो दायो नोंथांमोननो टाउनखौ एसे दिन्थिना होनोसै नायना लादो ओमफ्राय बेनि उनाव बहा बहा थांनाय जायो नुगोनलाय दा बे टिजुआव जों सफैग्रोना लाबाय आरो टाउनखौ एसे नायना लादो नै Suramkunda Brahmapur naman Brahmapur लोगोफोर दायो जोङो थांगासिनो दङ ब्रह्मकुन्ड जायखौ परशुरामकुन्ड होननानै बुङो नोंथांमोना एसे आवगोल खोनाखाबायानो रायलायनायखौ ओमफ्राय दायो जों बेयाव थांनो प्लान गैयामोन अकस्मातनो टिजुसिम सफैबाय नालाय ओमफ्राय बेनिफ्राय बारा गोजान जाला 38ल' दङ बेखायनो थांना फैनोसै होननानै जोङो आवगायगासिनो दङ लामाया बिराद गाज्रि जेरैथिंबो खालि लेन्डस्लाइड जाबाय थायो ओमफ्राय ओरैबायदि फिसा लामाया आवगोलनिफ्राय गारि गंसे फैबा माने एरायनो थाखाय बहुत उसुबिदा आरोना ओमफ्राय हाखराव गोलैलांबाथ' गाहायाव गोलैगोन नाथाय गोजौआव सहैखागोन ओरैबायदि डेन्जारखा लामाया जोबोद गिलुं गिलुं सालायखादोंमोन आङो ओरैबायदि गोजौआव दावखोखाबायना जोङो परशुरामकुन्डआव थांगासिनो दङ ओमफ्राय लामाया ओरैबायदि गोजौ गाखोबोबायना नोंथांमोना आङो गारिखौ बेयाव लाखिदों आरो नोंथांमोना एसे गाहायखौ दिन्थिनो नागिरदों खोमाया थावखा मारिजोब्बाय खोनालानो नोंथांमोना एसे दिन्थिनोसै आङो जों लामा गारबोनायखौ लामाया मोनसे ओमफ्राय बै जादों मोनसे गुफुर गुफुर नुहुरनायफ्रा बैयो ओमफ्राय ओरैजाय नै बेजाय जों लामाखौ गारबोजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो नै बे सायाव दंफैयो जोङो बै टावार नुहुरनाया बिराद गाहायाव दङ बेजोंनो फैदोंमोन जोङो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोब्बाय सानदों नामा भिडिअआ जोबाखै एक्चुअली मा जाहैबाय दानि बे नुनाय क्लिपआ
बेनो लास्ट जाना थादों दा क्लिपाथ' ओमफ्राय खोथाया मा जाहैबाय जों माने बेनिफ्राय परशुरामकुन्ड सहैनो थाखाय अनलि 15 किल'मिटारल'सैमोन आरोना ओमफ्राय जों जायगायाव सहैबाय ओमफ्राय बेनिफ्राय जोंनो बेनि लकेल मानसिफ्रा बुंबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोना सिगाङाव थांनो हाला माने सिगाङाव लेन्डस्लाइड जानानै दं होनदों आरो ओमफ्राय जों बे समाव माने ओरैबायदि गोसा गाज्रि नांबाय ओमफ्राय थाबायना थाङोबाबो माने गारिखौ ससे लांजाबावनानै 7 किल'मिटार बा 8 किल'मिटार थाबायना थांबावनांगौ जादों आरो हाजो लामायाव थाबायनाथ' गोरलै खोथा नङा थ' माने गोसोआव बिराद दुखु नांबाय मा खालामगोन मा खालामा जों बेवहायनो बिराद गोबाव थाबाय जोङो ओमफ्राय सोरबाफोर थांनाय फैनायफोरनाव सोंनो हागोन नामा जों माने बे लकेल मानसिफोर बुंनायखौबो जों बिसास खालामाखिसै आरो बेयाव माने सक बायदि दंमोन दखानफोर दंमोन आरो ओमफ्राय जोङो बिनि उनाव जोंथ' फैफिनबाय टिजुआव गिदिंनानै टिजु टाउनाव फैनानै जों माबा माबि जाबाय ओमफ्राय बेयाव सोरबा फन खालामबाय बिनि लकेलफोरखौ आरो सोरखौबा ओमफ्राय अब्ला जों मिथिनो मोनबाय जे माने बे लामाजों थांनायानो बहुत खम जाखाबाय आरो बेवहाय माने गोबां लेन्डस्लाइड जायो ओमफ्राय लामाया फिसा नालाय बेजों बारा थांबांला माने ओरै गुबुन मोनसे लामा दंबावो जाहैदों आरो बेजोंसो थाङोमोन दा माथो खालामबावनो जोंथ' बै गुबुन मोनसे लामाजों थाङोबाबो हर जाहैसिगोन जों मोनहैखाला बेखायनो माने जों सानबाय बेनिफ्राय दिनै थांनायखौ दोनथ'नोसै नांगौबा गाबोनखौ थांसै होननानै दोनबाय आरो परशुरामकुन्डसिम सहैनाय दुखाराव थाखाबाय लोगोफोर बाट न' टेनसन दायो जोङो थांगासिनो दङ रयिं माने समा एसे दंबावो आरोना बेरायनो थाखाय बेखायनो जोङो दायो थांगासिनो दं रयिं नोंथांमोननो रयिंआव थांनानै टाउनखौ दिन्थिनायजों लोगोसे मा दिन्थिबावनो हायो थांगासिनो दङ दायो नैबे लामाया जाहैबाय रयिं टाउन थांग्रा लामा आरोना ओमफ्राय रयिं टाउन सहैयैनि सिगां भीष्मक नगर होननाय मोनसे जारिमिनारि थावनि मोनसे मोनो जाहैदों बेखौ नायलांग्रोनोसै आरो बे भीष्मक नगरा सुतिया राजाया रायजो खुंनाय समावनो माने लुना दोनजानाय मोनसे जारिमिनारि मोनसे माबा दं होनदों आरोना थांनानै नायबासो मिथिगोन जोंबो मिथिया बे आदाया खोन्थागासिनो दं बिसिम थांग्रोनोसै नायनोसै ओमफ्राय थ'दो लोगोफोर नै लोगोफोर दायो जों फाइनालि सफैबाय भीष्मक नगर जों राइट साइड लानानै हाबलांसै आरोना नैबेयाव लिरनाय दङ भीष्मक नगर होननानै आरोना ओमफ्राय हाबनानै नायनोसै चलो थ' लोगोफोर ये राहा मेन गेट बेजोंनो हाबनानै सिङाव नायनो हायो आरो ओमफ्राय दायो हाबलांसै सिङाव हाबनानै नायनोसै जोङो रयिंसिम थांबाय थानाय समाव लामा गेजेरावनो जोङो मोनसे माने सुतिया राजत्व समनि माने मोनसे बायखोन्दा नेरसोन जोङो नुदों ओमफ्राय बेनि सोमोन्दै आंथ' मोजाङै रोखा मिथिया नालाय ओमफ्राय जोंना बे जायगानिनो आदा दङ सासे बे आदाया बेनि सोमोन्दै रोखायै फोरमायना होदो नैबेनो जाबाय आदाया ओमफ्राय बेनि सोमोन्दै एसे फोरमायना होलाय मामोन जेनेबा बे बुस्थुआ बेयो सानजाहा जोबथा सदिया समस्तिनि खाथियाव थानाय अरुणाचल लयड भेलि जायखौ जों तेजु बुङो तेजु आरो रयिंनि गेजेराव थानाय भीष्मक नोगोर होनो जायखौ जोङो सिगांनि आवगोलनि राजानि भीष्म राजानि बायखान्दाला दा बेयो जों मिथिनायाव 12 आरो 17 शताब्दीनि गेजेराव बेखौ भीष्म राजाया सासन खालामनाय बे ओनसोलखौ जों मिथियो दा नोंथांमोना फैनानै नायनो हागोन बे नै बेसेबां बे एरिया आवगोल सिगांनि भीष्म राजानि बायखान्दा नेरसोन सुतियाफोरनि नङा होनबा सुतिया जिहेतुके सुतिया सासनकालनि समनि आरो जिहेतुके सुतिया सदियाव सासन खालामदोंमोन नालाय सदिया तिनसुकिया बे एलेकायाव दा बे ओनसोलाव भीष्म राजाया सासन खालामदोंमोन बे समनि आरो दा बे सुतिया आरो भीष्म राजानि मोनसे गोथौयै मोनसे सोमोन्दो गोनां आरो हिस्टरिकेल प्लेस नोंथांमोना फैनानै बयबो बेहाय नायफैनो हागोन आरो आदानिसिम गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम फोरमायना होनायनि थाखाय दायो जोङो जोंनि थांखि रयिंसिम थांफिनबाय थानोसै जों दायो वेलकाम टू रयिं थ' लोगोफोर दायो जोङो रयिं सफैबाय
ओमफ्राय नोंथांमोन आङो फारसेनिफ्राय फारि फारि टाउनफोर दिन्थिलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो एसे खोमसि जाबाय बारा क्लियार जायाखिसै भिडिअआ माने मोनाफैबाय जोङो बिसिम सफैगौ मानिनो दायो नायलांबाय थादो दायो जोङो दंफैयो रयिंनि सेलि लेकआव बेहाय फैनानै लास्ट बेखौनो माने थाजिम खालामफैबाय आरो बिराद मेंबायबो सानसे माने बेरायबाय ओमफ्राय जोङो माने जुनाय नायदोंमोन जुनारसालि नाथाय क्लस जाबाय जों माने मोनाबायना सफैनाया बेरायला दावबाय ओमफ्राय दायो इन्दिरा गान्धी पार्कखौबो नायनो नागिरदोंमोन दा बेयाव हायो ना हाया नायनोसै मोनाबिलि जाबाय नाथाय भिडिअआवथ' दिन्थिनो हानाय नंला आङो मोनाथारबाय दायो ओमफ्राय नैबेनो जाहैबाय आरो सेलि लेकआ बै गोजौनिफ्राय गोजौनिफ्राय फैबाय आङो गाहायसिम दा थाम्फै दङ नोंथांमोननो बेखौ एसे दिन्थिलांसै आरोना सल'खौबो दायो जों गिदिंफिनबाय नै ओमफ्राय दायो मोनाबायबो जिहेतु आरो मोननैसो बुस्थु नायनो दंबावोमोन बेखौ जों नायला बेखौ उननि खेबाव मालाबा फैबा नायबावनोसै खिन्थु नेक्स्ट टाइमथ' फैबावगोन र' बुरि मा बारस'लाबायनो नागिरोलै उननि समाव फैनानै नायनोसै आरो ना माखासे गालांबाय आद्रा खेबसेनो नायजोबा उनाव फैनो हानाय नङाना खोमसि जालायथारबाय माला मोनहैबावनांगौ जाखो माने सानसे माने गारि सालायनानै ओरैबायदि मोथो नांखाबायना माब्ला रेस्ट लानो मोनगोन नंगासिनोथार दायो जोङो थांगासिनो दङ जों जाय दंफायोमोन आदा होनबाय थादोंमोन जे लकेल बिनिनो बिसिनि गामियाव थांगासिनो दङ सदियानि अम्बिकापुर होननाय गामि बिसिना बे माने पुरा बर' गामि आरो जों थांनानै बे गामियावनो थाहैनोसै ओमफ्राय फुङाव जोङो फिन परशुरामखौ नायनो थाखाय ओंखारफिनगोन आरो थ' हरखौ दिनै बेयावनो थानोसै ओमफ्राय नेक्स्ट एपिसड फैगासिनो दं लोगोफोर परशुरामखौ थांनायनि दिनैनि थाखाय एसेनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय गुड नाइट